रामपुरा बाजारो ऐसा जॉइनिंग प्रोग्राम ते प्रामो थाओ बीजेपी ते आईपीएफ टी बदल या करे अनेक फैमिली तिनी ते प्रामो थाओ जॉइन खालायबायका एबं बरो बो पॉइंट तिनी ते प्रामो थाओ फाइना नां दफानी जे केसे केरें ओ जोंराल थेके मुख तंगनानि लामा बरक एकमात्र थानसा बुबाग्रानी जे थानसानी मारी आरो नुगो हयছে बिनि बागै बरक कोनो दाबिया कोनो नग माननानि चाकरी माननानि नो डिमांड एकटानो बरं नाहारमो थानसानी मारिनि लामनि बिसिंति हिमबै ग्रेटर त्रिपुरालेण्ड माननानि आ इमांगो तिनि फाइ बरक लामजाक सकबायगा एबा फाइगा जों बरनो लामजाक सकनान बागै दंगो जोंनि बरम गोनां एम मोजां सुहेल देबबर्मा बरम गोनां एमडीसी मोजां रवीन्द्र देबबर्मा महिला नेत्री स्वप्ना देबबर्मा सह चीनी अरनि लोकाल जत आदम रक चीनी अर उपस्थित दङ এবং फाइनाय चीनी ताकुक तै बुकुत संनो जों खाबाय खुबाय तिनि लामजाक सबाय हामबाय।